आसाम सरकारा बिमाराखौ फोजोबस्रांनो नाजादों। बे बाथ्राखौ बुंथिदों दुलाराय बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि थाखो 10 नि फरा बिजाबनि राव दानस्लाय बिफानखौ सामलायनाय सामलायगिरि बिनय कुमार नार्जारी बिथांनि गोख्रों बिबुंथि। सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' बिजोंखौ बोखारनानै इंराजि बिजोङाव खालामनायखौ गनायनानै लायाखै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै मोनफ्रोमबो जायगायाव थाखो 2 नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोङाव खालामनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरखौ लानानै। थिग बेबादिनो दिनै गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गरेस्वर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' खुस्ला गुदि गेजेर फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौ लाफानानै गोसोम सि गाननानै गोसोम सान फालिदों। बे गोसोम सि गाननानै गोसोम सान फालिनायाव बाहागो लायो मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय कुमार नार्जारी आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मिलुनियार बर' बिथांमोना बाहागो लानानै फोरमायो दि थाखानाय बर' बिजोङाव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों खालामनायखौ माब्लाबाबो गनायनाय जानाय नङा आरो आसाम सरकारनि बे थांखिखौ गनायनानै लानो हानाय नङा होननानैबो फोरमायदों। आसाम सरकारनि सोलोंथाइ खान्थिनि बे थांखिखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो फैगौ समाव मोनफ्रोमबो जिल्लानि दरखंआव 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ गावनि बिमानि रावजोंनो गियान मोननांगौ अब्लासो मोजां रोखोमै बुजिनो हागोन होननानैबो बुंथियो बिथांमोना। बे बिथिङाव जोङो जिहेतु बिगियान आरो गणितआ जोबोर गोनांथार मानसि सासेया फरायसा सासेया माने गावनि जिउखौ दानांगौब्ला बे आयदा मोननैयाव जोबोर मोजाङै माने रोखा बुजिनो गोनां दं। नाथाय बे बेलायाव जों दिनै असम सरकारखौ नुनो मोनदों जे असम सरकारा डाक्टारनि मुङाव इन्जिनियारनि मुङाव मा थांखि लादों जे बिगियानखौ आरो गणितखौ रोंब्लासो डाक्टार इन्जिनियार जानो हागोन। बेखायनो आरो बेवहाय इंराजिजों फोरोंबासो बेखौ सोलोंनो हागोन आरो उनाव डाक्टार जानो हागोन होननानै बेखौ बुंनानै दिनै इंराजिखौ बिसोरो बिजोंनि सोलायै उल्थायै मोनसे थांखि लानानै सेबखांनानै दिनै फरायसाफोरनि गेजेराव राननायनि सोलो लादों। बे बिथिङाव जोङो 2022 मायथाइयावनो आसाम सरकारा जेब्लानोखि थांखि लादोंमोन बेखौ जोङो गुवारै सावरायदोंमोन सरकारजों खेबसे नङा खेबनै नङा जोङो सावरायदोंमोन। जों आरोबाव सावरायनानै बिनि जेंनाखौ जों सुस्रांनो नाजागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय जों बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा बेनि बेरेखायै बै समनिफ्रायनो जोङो रोखायै बुंबोदोंमोन जे जों जेब्लाबो जोङो गनायनो हाया। बेखौ जुदि खालामोब्ला इंराजियाव जुदि बिगियान आरो गणितखौ सेबखांनानै फरायसाफोरनो होयोब्ला गोबां फरायसाया मा द्रप आउट जागोन, फेल गोलैगोन आरो गोबाङानो स्कुलनि मोखांनिफ्राय दोरोदलांगोन। बे बाथ्राखौ जों बुंदोंमोन आरो बुंसेयावबो आसाम सरकारा बेखौ गनायाखै आरो फैयै जों नुनो मोनबाय 2023 मायथाइनि जा एप्रिल दान बे एप्रिल दानाव बिथांमोना सिरियै जुदिबा जोंजों रायज्लायगोन होनना बुंदोंमोन। नाथाय रायज्लायाब्लासिनो सिरियै इंराजियाव सेबखांनानै बिथांमोना रानना होनायनि राहा लादोंमोन आरो बेखौ जोङो बर' थुनलाइ आफादा आरो बर' फरायसा आफादा जथायै माने जिरायनानै मोनसे गरन्थ फैदोंमोन बेखौ होबथानायनि आरो बेबायदिनो दिनैसिमबो जोङो बे बिजाबखौ माने फरायसालियाव बाहायनो होआखै। बबावबा हयथ' अफिसारफोरनि हेसायाव नारसिननायाव माने फोरोंगिरिफोरा बे बिजाबखौ फरायसाफोरनो रानना होनो हागौ, फोरोंहोनो हागौ। नाथाय बेखौ जोङो बर' थुनलाइ आफाद आरो फरायसा आफादा बेखौ गनायाखै। जोङो जेब्लाबो गनाया। दिनैसिम जोङो गोबां खेब रायज्लायबाय बेखौ जाहाथे सलुसनाव फैयो, गथ'फोरा जाहाथे फरायनायाव जेबो माने उसुबिदायाव गोलैया बे बिथिङाव थाबैनो बेखौ दैखांना लानांगोन होनना बुंसेयावबो दिनैबो माबायाखै। दिनै फैयै सरकारा जिखिनि बिबान लानांगौ जेराव माने बिमानि रावजों बा बयबो माने सोलोंथाइ मोननायनि जानाखि माने आयेन 2009 मायथाइनि जिनिखि माने राइट टु एडुकेसन बे राइट टु एडुकेसन बायदियै फरायसाफोरा फरायनो मोननायनि खाबुनिफ्राय जोङो दोरोदनायखौ नुनो मोनदों। मानो होनब्ला फरायसाफोरा दिनै सोलोंथाइखौ मोननो हायाखै। मानो हायाखै
इंराजि बिजाबखौ सेबखांनायनि थाखाय बर' बिजाब गैयिनि थाखाय दिनै फोरोंगिरिमोना माने बे आयदा मोननैखौ फोरोंहोनो हायाखै। बे बाथ्रायावबो जोङो बुंदोंमोन जे गोजाम बिजाबखौनो थाबैनो बेखौ माने सेबखांफिननानै गथ'फोरनि गेजेराव राननानै फोरोंफिननायनि राहा खालामनांगोन होननानै बुंनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमबो बे बाथ्राखौ सरकारा गनायाखै। जों बेखायनो दिनै खुद्रिनो गोनां जादों। बेखायनो जोङो दिनै सोमावसारनायनि लामायाव फैनो गोनां जादों। जों गोसो गैया, जों सोमावसारनायनि जेबो माने गोसो गैया। बर' थुनलाइ आफाद बा बर' फरायसा आफादा सरकारनि हेंथायै सरकारनि थांखिनि बे मोनसे थांखिनि सोलायै जोङो माने जेबो बुंनांगौ गैया। नाथाय गावनि खामानिखौ गाव मावलांबाय थाथोंमोन। नाथाय जोंनि जिनिखि बिमानि राव, जाय बिमानि रावखौ दिनै बेसेबां जुजि माने जों मोननो हादों बिजों महरै 1963 मायथाइनि 18 मेआव बे साननिफ्राय दिनै फैयै दिनै इउनिभारसिटि लेभेलाव मोनहैबाय। आरोबाव गोजोनथाव बाथ्रा 11 थाखो 12 थाखोआवबो दिनै बर' बिजोङावनो फरायनायनि खाबुआ फैबाय। बे अबस्थायाव दिनै 6 थाखोआव आरो मानो उल्थायै माने इंराजि बाहायनायनि मोनसे माबा थांखि लादों बेखौ रावबो बुजिस'वाखै। रावबो बुजिस'वाखै। बिथांमोना गोदान सोलोंथाइ खान्थिनि बाथ्राखौ बुंदों 2020नि। नाथाय गोदान सोलोंथाइ खान्थि 2020आवबो बुंदों जे बिमानि रावजोंसो सोलोंथाइखौ लानाया मोजां, अब्लासो बुजिस' हायो होननानै। भारतनि सासे मुंदांखा नबेल बान्था मोनगिरि CV रमन बिथाङाबो बुंबावदोंसो जे साइन्स एबा बिगियान आयदाखौ जुदि मोजाङै बुजिनांगौब्ला, मोजाङै रोंनांगौब्ला, रोखायै बिनि गियानखौ आरजिनांगौब्ला मा बिमानि रावजोंसो सोलोंनांगोन, बिमानि रावजोंसो बुजिस'हायो, बिमानि रावजोंसो माने गासै बाथ्राखौ मिथिहायो। बे बाथ्राखौ बुंलांदों। नाथाय बिनि सोलायै आरोबाव बिथाङा बुंदों जुदि बिमानि रावनि सोलायै जुदि गुबुन राव होयोब्ला, गुबुन बिजों होयोब्ला गथ'फोरा आन्दायगोन, गथ'फोरा बुजिनाय नङा, बिगियानखौ सोलोंनो हानाय नङा। बे थाङै माने मा हाइब्र' क्लासनिसो मोनसे माबा जागोन होनना बुंदों। हाइब्र' क्लास माने बुद्धिजिबि, जाय मेलेमजिबि, जायफ्रा बिराद रोंखा राखा बिसोरनि थाखायल'सो बिगियाना जाना थागोन। अब्ला बिगियाना दिनै हालयफोरनि थाखायबो गोनांथार, हाल एवना जाग्राफोरनिबो थाखायबो गोनांथार। जायफ्रानो आबाद मावो, आबाद मावग्राफ्राबो रोंनांगौ जानानै दं। माने गुबुन बिथिङावबो माने बे बिगियानखौ रोंनायनि बा सानखान्थिखौ गोरों जानायनि बाथ्राया दं। बे बिथिङाव जुदि इंराजिया जुदि जायोब्ला बे रोंनायनिफ्राय दोरोदनो गोनां जागोन। बेखायनो जोङो बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा बेखौ जों जेब्लाबो गनाया। आरो बेल' नङा, जोङो बिनि सिगाङावबो खेबसे जों सावरायबावदोंमोन। बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, असम साहित्य सभा आरो सदৌ অসম ছাত্ৰ সন্থাनि दैदेननायाव जोङो मोनब्रै गौथुमा ज'हैनो माने असमनि मुख्यमन्त्रिजोंबो जोङो सोलोंथाइ मन्थ्रिजोंबो जोङो सावरायदोंमोन। नाथाय बिथांमोना बुंदोंमोन जे जेब्लानो जों माने मोनसे बेखौ दैखांनानै मोनसे लामायाव फैयाखैमोन, अब्ला बुंदोंमोन जे जोङो बेखौ आरोबाव खेबसे सावरायफिनगोन, बिनि गेजेरजों जाहाथे लामा ओंखारो होनना। बिनिफ्राय दिनैहालागै रायज्लायनाय जायाखै। बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। बेखायनो जोङो दुखुआव दिनै जोङो गोसोम बेज गाननो बाध्य जादों। दिनै आसलथे जोंखौ सरकारा बाध्यआव खोख्लैदों। दिनै बिमा राव जायफोरा माने सोलोंगोन, बिमा राव सोलोंग्रा गथ'फोरखौ, बिमा राव सोलोंग्रा बिमा बिफाफोरखौ, बिमा राव सोलोंग्रा रायजो राजाफोरखौ दिनै खैफोदाव खोलैदों आरो अलखदाव खोलैदों आरो बिमा राव फोजोबस्रांनायनि मोनसे बे थांखि होननानैसो जों सानदों। बेखायनो दिनै जों खुद्रिदों, गोसोम बेज गानदों, जोङो आसा थिदों दाबो सम दोङो थाबैनो बे इंराजियाव सेबखांनाय बिजाबखौ दैखांनानै बर' फरायसाफोरनो बिमा रावनि जायफोरनिखि असमिया बिजोंनि फरायसाफोर दोङो बा गुबुन माने बिमा रावनि फरायसाफोर दोङो, बै फरायसाफोरनो जाहाथे गावनि बिमा रावआवनो बिजाबखौ सेबखांनानै थाबैनो होनानै फरायसाफोरखौ राइट टु इडुकेसननि जानिखि मोन्थाय, बे मोन्थायनिफ्राय जाहाथे दोरोदोआ बेखौ सरकारनि फारसेथिं जोङो गोख्रोङै खावलायगोन। बेखिनियानो जोंनि बुंनांगौ। बेनि अनगायैबो नोंथांमोना जुदि सोरखारा गनायाब्ला मा हाबाफारि लागोन? जोङो दिनैनि जानिखि खुद्रिनाय गोसोम बेज गानदों, जों दुखु मोनदों सरकारनि जिनिखि थांखि गनायाखै बेखौ खुद्रिनानै जों गोसोम बेज गानदों। दिनैनि बे गोसोम बेज गाननायनि गेजेरजोंनो जोङो सरकारखौ खावलायदों जाहाथे बे बिजाब गांनैखौ दैखांनानै बोखांनानै थांखिखौ बोखांनानै बर' बिजोङावनो जा बिमानि रावआवनो जा बेखौ सेबखांनानै गथ'फोरनो होनांगौ। होआब्ला जों फोसावखादों दाखालिनो फैगोन 15 जुनाव गासैबो आसामाव जिल्ला हेडक्वार्टाराव बिनि बेरेखायै बेखौ दैखांनायनि दाबियाव जोङो धरना होगोन। आरो बे धरना
2 घन्टानि जोङो माने थांखि लादों बे 2 घन्टा धरनो हागोन बेनि उनावबो जुदि सरकारा जुदि गनायाब्ला जोङो गिदिर माने गणतान्त्रिक लामाजों जोङो सोमावसारनो थांखि लानो बाध्य जागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभा जथायै जोङो गंफ्रोमबो आसामनि स्कुलफोराव जोङो गोसोम बेज गानहोनाय फरायसाफोरखौ गोसोम बेज गानहोनाय थांखि लादों आरो बे जोंनि दाबियानो जाबाय जिहेतु थाखो 6आव इंराजि बिजोंजों सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ फोरोंनो सरकारा बिजाब दैथायहरदों बा आखायाव लादों दा बेनि हेंथायै जोङो खुद्रिसारदों मानोना जोङो नुबोदों जोङो गोबां आन्दलन खालामनानै गोबां दुखु खस्थ' गोबां रुंसारि जालांनानै मुंख्लं जालांनानै जों जोंनि बिमा रावखौ मोनदों दा बेखौ सरकारा नेवसिनानै दिनै फिन खनसेबाव जोंनि बर' मिडियाम फरायसालिफोराव सानखान्थि आरो जिहेतु बिगियानखौ इंराजि बिजों खालामनो सानदों दा बेनि थाखाय जोङो जोबोद दुखु मोनदों मानोना जोङो थाखो 6खौ इंराजि खालामनाय लोगो लोगो 7, 8, 9, 10 गासैबो इंराजि जालांजोबगोन मोनसे समाव ओरैबायदि जाहैगोन जे बर' बिजों होननाय मोनसे माबाया थानाय नंला बिजों हिसाबै थानाय नंला मानोना इंराजि आरो सानखान्थिखौ खालामनाय लोगो लोगो आरो ससियेल बा सुबुं सोदोमस्रि जायखौ जोङो होननानै मिथियो दा बेखौबो इंराजि सरकारा लासैनो खालामलांगोन बेखौ जोङो बुंनो हायो ओंखायनो जोङो दानो जाहांनायावनो जोङो बेखौ बन्द' खालामथारनांगोन मानोना जों जुदि बर' रावाव जों सोलोंथाइ लानो हायाबा लासै लासैनो जोंनि बिजोङा फरायसालिफोराव बाहायजायाबा बेयो गोमालांनो थांगासिनो दङ अब्ला जोंनि बैफोर आगोलनिफ्राय जिबायदि जोङो सोमावसारबोदोंमोन जोङो बेयो ओरैनो दैयाव थांगारगोन लोगोसे बिराद गाज्रि जागोन जोंनि थासारिया मानोना बिजों गैया जानाय लोगो लोगो हारिया उन समहालागै 100-200 बोसोरनि उनाव थागोना थाया जोङो खुनु गेरान्टि होनो हाया मानोना जों नुहुरखादों जों जुदि जोंनि फरायसाफोरा जोंनि उन जेनेरेसना जुदि जोङो बर' फरायलाङाबा लासै लासै जों बर' होननाय मोनसे बाथ्राया जोंनियाव थाहैनाय नङा ओंखायनो जोङो बैफोरखौ नाहरनानै उन समफोरखौ नाहरनानै जोङो सरकारनि बेफोर जा डिसिसन लादों बेनि जोङो हेंथा खालामथारनांगोन बेनि थाखाय जोंनि बर' फरायसा आफाद बा बर' थुनलाइ आफाद बेल' जानो नाङा गासैबो रायजो राजाफोरा बेयाव मदद होनांगोन आरो बे सरकारनि हेंथायै खुद्रिसारनांगोन। गोजोन्थों।